नोंथांनि बे समनि थान्दै बे निउज पर्टेलनि खौरांगिरि नोंथांखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय आरो बे नोंथांनि समनि थान्दै निउज पर्टेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि दाखालि थांनाय सानसे ना साननैनि सिगाङाव बि गेरेमसा होननाय धीरेन ग्रुपनि सासे सिगांनि उन्दै सासे केडार बा फिसा सासे केडारा धीरेन ग्रुप एक्स एनडिएफपि वेलफेयार ससाइटिनिफ्राय ओंखारनानै राजखान्थियारि हान्जा इउपिपिएलआव हाबहैदों। हाबहैनानै बिथाङा बुंदों जे धीरेन ग्रुपआ थोबसे बार गैयै बल बायदि एबा बिथां धीरेन ग्रुपनि दैदेनगिरिफ्रा गासै केडारफोरखौ ललिपप दिन्थिनानै लाखिबाय थादों होननानै बुंदों। सिगांनिफ्रायनो दासिमबो लाखिनानै दङ ललिपप देखायनानै होननानै बुंदों। नाथाय बिथांनि बुंनाया बे ओंथि गैयै एबा बेसलेस भित्तिहीन होननानै बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दिनै जाय बिथाङा बुंदों बे गाव सासे उन्दै केडार जानानै दिनै आफादनि सिगांनि माने जेबो गुदि खिथा बिथाङा जेबो मिथिया, सासे उन्दै केडार आरो दिनै बिथाङा गावनो थोबसे बेरफ्रुनाय बेलुन बादिसो माने गावनो दिनै इउजलेस खासो। बेबादि सासे इउजलेस मानसिया दिनै थांनानै गुबुन हान्जायाव हाबहैनानै बेबायदि बुंनाया दिनै समाजनि एबा जोंनि नोजोरावबो बे जेबो ओंथि गैयै बादि जों नुयो। आरो दिनै ललिपपजों धीरेन ग्रुप एक्स एनडिएफपिआ दासिमबो लाखिगासिनो दङ गावनि केडारफोरखौ होननानै बुंदों। नाथाय रावखौबो आफाद आलादा जाजेननायनिफ्राय दिनैसिमबो आफादा जोबनानै थांदोंब्लाबो रावखौबो ललिपपजों एबा गोदै गोदै राव बुंनानै लाखियाखै। जेसेबां केडार एबा जेसेबां मावथि दङ गासैबो माने गाव गावनो गोसो जानानै धीरेन ग्रुप आफादाव हाबफैनानै खामानि मावबाय थादों आरो बर' जाथिनि सार्थनि थाखायनो एबा बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायनो मोनसे मोजां एकर्ड लाबोनो, मोनसे मोजां सलिउसन लाबोनो थाखायनो, पार्मानेन्ट सलिउसन लाबोनो थाखायनो जोङो दिनै खौसेयै खामानि मावगासिनो दङमोन। आरो एकर्डा जानानै थांदोंब्लाबो जों दिनै एक्स एनडिएफपि वेलफेयार ससाइटि महराव जों दिनै आफादनि महरावनो जों दासिमबो दङ। आरो बे आफादनिफ्राय दिनै गेरेमसा बादि सासे थांनाया आफादा बे एक्स एनडिएफपि वेलफेयार ससाइटि जेबो खहा जाया। मानो होनबा आगुआव आफाद महराव थानायाव जेसेबां सोद्रोमाफ्रा दंमोन बेबादिनो दासिमबो एखे सोद्रोमाफ्रानो दङ। बिथां गेरेमसा होननाय सासे केडारा दिनै गंसे बिलोमानिफ्राय ना मावा मासे ओंखारलांनाय बायदिल'सो जादों। बिथांनि आगसि आगदा उन सिगां रावबो लोगो गैया, रावबो सोद्रोमाफ्रा दिनै बिथांजों खिथायाव थांफानो बेबादि राजि नङा आरो एबा बिथाङा रावखौबो आगसि आगदा लांफानो हानाय बेबादि मानसिबो नङा। बिआर फेरेंगाजों लोगोसे माखासे बर'नि दैदेनगिरिफोरा धीरेन बर' बिथांखौ एरख'जानाय लिडार आरो फेलार सासे लिडार होननानै बुंनो नागिरो। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि दिनाव सोरबा बिआर फेरेंगायानो जा बा गुबुनानो जा धीरेन्द्र बर' बिथांखौ दिनै एक्सपेल लिडार होननानै रायखांनायनि दिनै जेबो रेलिभेन्स गैला, प्रासंगिकता गैलिया। मानो होनबा आफादा सोरबा एरख'जानायजोंनो जा बा सोरबा एरख'जायैजोंनो जा जि आफादमोन बे आफादफ्रा जोबनानै थांबाय। नाथाय नैबे खोथाखौ जों बुंनांगोन जे धीरेन बर' बिथांखौ एरख'जानाय होननानै बै समफ्रावबो गोबां सुबुंफ्रा बुंदों, गोबां गुबुन गुबुन लिडारफ्रा बुंदों। नाथाय बिथाङा जे सासे एक्सपेल लिडार बेनि जेबो फोरमान गैया। मानो होनना बुङोब्ला बिथांखौ एरख'नाया जाहैबाय बे गावसिनि जिथु लिडारफोरनि गेजेरावनो मोनसे डिक्टेटरियेल क्लिक होननाय मोनसे लिडारफोरनि गेजेरावनो सानैसो आरो बेवहाय डिक्टेटरियेल रल लानाय सानैसो लिडारफ्रा गावसिनि इन्टारेस्ट बायदियै बे आफादखौ सालायनानै दिनै बिथांखौ गावनि बायदि थाङैखाय, गावसिनि बायदि थाङैखाय आनकनस्टिटिउसनेलि, आनडेकोरासलि एन्ड आनएथिकेलि बिथांखौ जबरदस्तियै फर्सिबलि माने एरख'नाय जादों। नाथाय कनस्टिटिउसनावबो लिरनाय गैया जे एनडिएफपिनि कनस्टिटिउसनावबो लिरनाय गैयामोन जे सोरबा सासे केडार सासे लिडारखौ एक्सपेल खालामनो हायो होननानै। बेयाव सोरबा एन्टि अर्गेनाइजेसनाव खामानि मावोबा सोरखौबा कनस्टिटिउसनेलि सोरखौबा डिचार्ज होनानै
मान सन्माननि गेजेरजों डिस्चार्ज होनाय जायो नाथाय एक्सपेल होनाय सोदोब गैफेरामोन बेनिखायनो बै समाव सोरखौबा एक्सपेल होननानै बुंदोंब्लाबो सोरबा धीरेन बर' बिथांखौ एक्सपेल होननानै बुंदोंमोनब्लाबो दिनैनि दिनाव बे जेबो रिलेभेन्स गैला प्रासंगिकता गैला जेराव आफादा दिनै जोबनानै थांबाय बेनिखायनो जाय बिथाङा दिनै एक्सपेल होननानै दिनैसिमबो रायखाङो बे बिथाङा सासे इमेच्योर लिडार बेखौसो फोरमायनानै लानाय जायो गाव सासे इगनरेन्ट लिडार मा समाव मा बाथ्रा बुंनांगौ बेखौ मिथिरोङै सासे इमेच्योर लिडार होननानै जों बेखौ बुंनो हायो सो कल्ड लिडार होननानै बुंनो हायो आच्छा धीरेन बर' दैदेननाय एक्स एनडिपि जानानै नोंथांमोना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ जे बिसायख'थियाव मदद खालामदों बेराफारसेथिं रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुगैबाय थादों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो जों दिनै बिपिएफ खौ सापर्ट होनाया अनलि धीरेन ग्रुप हिसाबैल' जों सापर्ट होआखै जों दिनै बिपिएफ खौ सापर्ट होदों एनडिएफए नि मोनब्रै फेक्शननि मोनथामा खौसेयैनो सापर्ट होदों धीरेन ग्रुप रन्जन ग्रुप आरो सावरायग्रा ग्रुप बे थाल्लायैनो खौसेयैनो सापर्ट होखादों आरो लोगोसे गबिन्द ग्रुप होननानै जि फेक्शन दङ बिथांमोननिफ्राय बि बेंगाजों दैदेनजानाय खावसे ग्रुपआबो दिनै फैबाय थामहिनबा जोङो थोंजोङै 90% एनडिएफएआनो दिनै बिपिएफ खौ सापर्ट होबाय होननानै बुंनो हायो नाथाय बे 90% एनडिएफए दिनै मानो सापर्ट होखो होननानै बुङोब्ला दिनै बेनो जे दिनैनि दिनाव जों बेबादि मोनसे अभिज्ञ मोनसे राजखान्थि भेटेरान पलिटिकल लिडार्सफोरजों दैदेनजानाय जोंनो बेबादि मोनसे हान्जा नांगौखाय दिनै बर'नि गेजेराव बिपिएफआल' दङखाय आरो जितु इउपिपिएल बे इउपिपिएलआ जाहैबाय प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय मोनसे राजखान्थियारि हान्जा दिनै बुंनो थाङोबा प्रमद बर' बिथांनि थाखायनो दिनै एनडिएफए नि 34 बोसोर दावहा होबोनाया दिनै फेइलियर जादों फ्लप जादों बेनि गुदियाव जिहेतु प्रमद बर' बिथाङानो दङ दा प्रमद बर' बिथां थानाय बे इउपिपिएल प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल खौ जों मदद होनो हाया मानोना बे जाथिनि थाखाय बे गिनो गोनां एबा जाथिनि थाखाय बे मोनसे खैफोद गोनां खामानि मावनो हागौ बेनिखायनो जोङो बिथांजों थायाबासिनो बे अभिज्ञ भेटेरान लिडार्सफोर थानाय वेल एक्सपिरियेन्स लिडार्सफोरजों दैदेनजानाय बे 17 बोसोर सरकार सालायनानै जाथिनि थाखाय माया मोजां माया गाज्रि बेखौ मिथिखानाय बेबादि हान्जाखौ जोङो दिनै सापर्ट होनानै जों बिथांमोनखौनो गुरस्लायनाय महर होनानै जों दिनै फैबाय थानाय सरकारखौ दानो थाखाय गासै एनडिएफएआ 90% एनडिएफए दिनै बिथांमोनजों खौसेयै दङ मानो होनना बुङोबा दिनै सोलायनाय होननाया जाहैबाय मोननै रोखोमनि गाज्रियाव सोलायनाय आरो मोजाङाव सोलायनाय दिनै इउपिपिएल फैयोब्ला थोंजोङैनो जों बुंनो हायो जे दिनै बर'नि दैदेनगिरि एबा बर'नि राजखान्थि एबा बर'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा दिनै बर' हादोर एबा बर' जातिखौ गाज्रियाव लांगोन आरो दिनै 17 बोसोर सरकार सालायखानानै जितु गियान मोनखानाय गाज्रि मोजांखौ मिथिखानाय वेल एक्सपिरियेन्स लिडार्सफोरजों जों दिनै बिथांमोनखौनो गुरस्लाय होनानै एनडिएफए खौसेयै थाफानानै बेबादि मोनसे मोजां रुप होनानै मोजाङै जोङो महर सोलायहोनानै बेबादि मोनसे गुरस्लायनाय सरकार दानो थांगासिनो दङ बेनिखायनो दिनैनि दिनाव सोलायनाय नांगौ होननानै बुंनायाव जों अलरेडि बिपिएफ खौनो जों थाफानानै सालायनानै जों बेबादि ट्रेन्सफर्मड मोनसे गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दङ आरो दिनै बर' जाथिया लुबैनाय बायदि बेबादि मोनसे सोलायनाय सरकारा बिपिएफ नि गेजेरजोंनो फैगासिनो दङ आरो दिनैनि दिनाव 100% बे बिपिएफ आरो एनडिएफए नि खौसे बे नाजानाया जाफुंसारनानै दिनै उइथ एबसुलुट मेजरिटी बिटिसि सरकारखौ दानो थांगासिनो दङ उइथ फ्लाइंग कालार्स जोंनि देरहासारनाया माने 100% रोखा होनना बुंनो हायो आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ दिनैनि दिनाव लुजार मानो लुजार गोबां समनिफ्रायनो एबा 15 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बे इउपिपिएलआनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाम लानानै राजखान्थियारि दावहायाव बा बिसायख'थिफ्राव बाहागो लाबोगासिनो दङ इउडिपिएफ मुं लानानै बा पिसिटिआर मुं लानानै बेबायदिनो गोबां बिसायख'थियाव बाहागो लाबोदोंमोनब्लाबो सासे सानैनि अनगायै साथाम साब्रैनि अनगायै बेबायदि बारा देरहाबोआखै आरो दिनैनि दिनाव 90% एनडिएफएनो दिनै बिथांमोनजों गैलाब्ला बिथांमोना दिनै देरहासार जानायनि खुनु लामा गैया दिनै
बिथांमोना दिनैनि दिनाव माने खुनु रोखोमै बाय नो मिन्स दे विल विन दिस इलेक्शन मानो होनबा बिथांमोना थांनाय समफ्राव जि मावबोदों बिथांमोननि बे मावनायखौ लानानैनो दिनै जों रोखायै बुंनो हायो जे बिथांमोना दिनै जेननाया रोखा आरो दिनै बिथांमोनजों बेबादि बर' हारिनिल'सो माखासे सुबुंफोर बिथांमोननि उनाव दङ गुबुन जाथिनि दल संगठन गासैबो जाति जनगोष्ठीया दिनै बिपिएफजोंनो दङ आरो बे जोंनि दिनै एनडिएफखौ लाफानानै खौसे सरकार दानो थांनायजोंनो गासैबो माने गुबुन जाति जनगोष्ठीयाबो लोगोसे थानानै जोंजों खामानि मावगासिनो दङ। आच्छा माखासे बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा कमिसननि गेजेरजों जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसनफानायनि बाथ्रा बुंबाय थादों बे बेलायाव नोंथांनि बिबुंथिया मा? दिनैनि दिनाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों एबा जितु बिटिआर एकर्ड होननानै मोनसे बर'नि मोनसे एकर्ड फिसाब्लाबो गिदिरब्लाबो जितु मोनसे एकर्ड खालामबाय थांनाय 27 जानुवारियाव बे एकर्डनि गेजेरजों दिनै बिटिआरनि सिङाव सनितपुर एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ खुनु रोखोमै हाबफानायनि लामा गैया। मानो हाबफानायनि लामा गैया होनना बुङोब्ला बेवहाय जुदिअ इनक्लुजन होननानै मोनसे सोदोब लिरनाय दङब्लाबो बे इनक्लुजना जास्ट माने जों बर'फोरखौ दसे समनि थाखाय हान्थना होनो सेटिसफेक्सन होनो थाखायल'सो बे सोदोबखौ लाफादों किन्तु एक्सक्लुजना 100% सियर जे बे गुबुन गुबुन ट्राइबेलफोर थानाय एरियाफ्रा बाउन्डारिनि एरियाफ्रा बे दानख'जागोना रोखा आरो जितु इनक्लुजन बे माब्लाबाबो जानाय नङा मानो जाया होनब्ला बेयाव कन्टिगिउवास ट्राइबेल एरियाया दिनै बिटिएडिजों नांजाबनानै गैया बिसेसखै सानजाहा सनितपुर डिस्ट्रिक्टआव बेबादि कन्टिगिउवास ट्राइबेल एरिया दिनै बिटिएडि बर्डाराव नांजाबनाय गैया बबेखानि जितु बर्डाराव सानजाहा दङ बेबो नन ट्राइबेल इनहेबिटेड एरियाफ्रासो दिनै दङ एग्जाम्पल हिसाबै दिनै मासबादनि जितु कन्स्टिटिउवेन्सि जितु समस्ति बेयाव बांसिन आदिबासिफ्रानो दङ दिनै सानजाहा बारायनायनि अनगायै बे सानजाहानि बे मासबाद कन्स्टिटिउवेन्सियाबो दिनै एक्सक्लुजनावसो दिनैनि दिनाव बे माने एरख'जानायावसो दङ बेनिखायनो दिनैनि दिनाव जोङो सनितपुर एबा बिश्वनाथखौ सोफाजानायखौ खुनु बहाय बिन्दो मोनसेबो सोफाजागोनखौ जों नुहुराखै नाथाय बर'लेण्ड एबा दिनै बिटिएडिआ गोबां एरियाफ्रा नन ट्राइबेल इनहेबिटेड एरियासफ्रा दिनै एरख'जागोना बे 100% रोखा आरो बिनि गेजेरजों बिटिएडिआ मोनसे फिसा कन्ट्रेक्टेड फर्माव मोनसे सेबनाय महराव थांगासिनो दङ जायनि जाउनाव भबिष्यतआवबो बर'आ सेपारेट स्टेटखौ बिनो हानाय नंलिया मानो होनबा मोनसे फिसा महराव मोनसे सेपारेट स्टेट जानायनि फिजिबिलिटि थाहैयाबो जानो हासिगौ।